Happy Diwali in advance, guys. Hey guys, Khulumbai nonthangmonखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय नै गाइस आं दायो दिल्लीयावहाय दंफैयो ओमफ्राय नोंथांमोना आंनि दिल्लीनि ब्लगखौ नायाखैबा नायहैबानो जाबाय आं डिसक्रिपसनावहाय अलरेडि आंनि गुबुन मोनसे चेनेलनि लिंकखौहाय होनानै दोनगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आरो स्टार्ट खालामनायावनो लावदुंखौबो टाटा बाय बाय होननानै जोङो थांबाय दिल्लीयावहाय आरोना आंनि लोगोजों आंजोंहाय ओमफ्राय नै मोनहैबायबो दसेनो मोनहैखायो ओमफ्राय बेगखौ कालेक्ट खालामनानै लाबाय लागेजखौहाय ओमफ्राय दायो जोङो थांनोसै जेरावहाय जों थागोन और आप देख सकते हो और एक्सपीरियंस मैम बता ही देंगे कैसा लगा एक्सपीरियंस बहुत ही बढ़िया 4th रिफिलिंग है और कोई कंप्लेंट स्टैंड निकला हो नहीं कोई प्रॉब्लम आई हो नहीं और आप शूट भी बहुत करते हो हाँ थोड़ी सी मतलब टेंगल हुई नहीं क्योंकि मैंने वो शूटिंग में स्प्रे वगैरह यूज़ किया था और छोटी भी बनाई थी तो इसलिए थोड़ी सी हुई थी मैम रेगुलर शूट करती है मैम बहुत ज़्यादा फेमस हैं आप अब कहाँ पर फेमस है बताओ नहीं ऐसे मत बोलो मैम फेमस है अपने एरिया में बहुत ज़्यादा शूट्स वगैरह करती हैं ब्लॉग बहुत बनाती हैं मैम हमारे से ऊपर फॉलोअर्स हैं और सेकंड यूट्यूब पे मैम फेमस है सो रिजल्ट आप देख सकते हो मैम का मैम मैं बता चुकी हूँ 4th रिफिलिंग है मैम सो आप देख सकते हो देख सकते हैं हम कितने मोटे हैं बुरी बाहर ओके ये भी मोटी है नहीं मैं बिल्कुल स्लिम हूँ मैं बहुत स्लिम हूँ पेट अंदर मत कर बाहर कर मैंने अंदर किया हुआ है पेट तो थैंक यू सो मच जल्दी कर वो ना इतने बाहर करवाने के लिए थैंक यू डार्लिंग ओके मैंने अंदर रखा 2664 ओके हाँ चलिए दायो मोनाहांबायानो आं खानायखौ बानायजानानै फैबाय आरोना ओमफ्राय दा नै लेडि गागाजों आंजोंहाय जोङो दायो मलावहाय थांगासिनो आरोना खानायखौ मोजां नुबाय दा गाइस दायो मलावहाय थांगासिनो जोङो सानैजों नै गाइस जोङो मलाव मोनफैनाय लोगो लोगोनो उखैग्रोबायसो आरोना मटि मटि नालाय मानसिफ्राबो उदैखौबो एसे फुजा खालामनांगौ नालाय दे होमबालाय जाग्रोनोसै ना मा होनो थुदो होनोसै जानाया ओमफ्राय नै गोसोम ब्राउनिसो जागोन आरोना ओमफ्राय नै माबा मोनसे जानायनि सिगां फट' भिडिअ लानाया जाहैबाय सिख्लाफोरनि हुदा ओमफ्राय जोंहा बायनांगौथ' जेबो गैयामोन गाइस मानो होनना बे मलफोरावथ' बिराद एक्सपेन्सिभ जायोना दामफोरा बिराद बुरजा ओमफ्राय जोङो नै मेकआपनि बुस्थु लानो होननानै फैबाय मोनफा मोननै नायनोसै लानो हायो ना हाया बिराद ब्रेन्डेड नालाय मा जागोन ओमफ्राय गाइस आं हसा खोथाखौ खिथानो दे नोंथांमोननो आं बेबायदियाव थांबाथाय एकदमबारे लाजोबनो गोसो जायो मिथिबायना आयौ मोनसे मोननै लाबानो इमान बुरजा फैसा थाङो आरो बे स्टरखौ लाजोबनो गोनांबा बेसे क्रर नांगोन आंनो आयौ थैगोनलै सेसलै माथा गरम सर्बनास
Này सासेया माबा iPhone 13 Pro Max nih. आप निकालोगे तब भी नहीं निकलेगा। Yang bilik silakan aku. आप चेक कर सकते हैं निकालें। Full na dito ya. Let's go. Đại dần thằng nữa xí guys. Tôi chính sự. Hello. Mana ada? Dahan. Video hamna. Muzana ada khubra? Muzang. Oh. Boria. No malah thanga. 당신 노벨 뭐 No workshop. Mati nole. Có Saiga. Aiyuuu. So नै guys जोङो रुमावहाय मोनफैबाय ओमफ्राय आङो ओरैबायदि एक्सपेन्सिभ बेफोर बुस्थुफोरा बारा बायनो हायाखै आरोना मोननैल' बुस्थु बायबाय आङो स' बेखौनो आं नोंथांमोननो दायो दिन्थिनोसै आरोना नैबेयो जाहैबाय डियरनि फाउन्डेसन बेखौ बायबाय आङो ओमफ्राय प्राइसफोरखौ आं दिन्थिबाय थाला औ लेडि गागायाबो लादों आंबो लादों आरोना मोनसेया जाहैबाय बेनिफिटनि ब्र' पमेडखौ लादों आरोना नै बेनो ओमफ्राय आङो मोनसे नि शपिं खालामदों आरोना बेनो जाहैबाय आन्थामोननो दिन्थिनोसै मा बुस्थुलै मायो ओइलाय ब्लेंकेटफोरा नै बेयो आरोना उनावहाय देनां बनानै दिन्थिनोसै आङो बिराद मोजां माने गासैबो सेट आरोना ब्लेंकेट बेडशीट पिलो कभार ओमफ्राय मोननै फिसा फिसा पिलो मोनगोन आरोना माने आंनि बेडजोंहाय मेचिं जागोन आरोना ओमफ्राय आं गुवाहाटीयाव नायनायाव सरि गाइस आं गस्लाखौ उल्टासो गानफ्लांदों ओमफ्राय गुवाहाटीयावहाय आं जायखौ नायदोंमोन बेयो 10,000 14,000 बेबायदि दिन्थिदोंमोन आरोना प्राइसखौ ओमफ्राय दायो आङो बे मलाव थांनानै बेखौ बिराद मोजां प्राइसआवनो मोननायखाय एफोर्डेबल प्राइसआवनो मोननायखाय लाबोबाय आरोना आङो अनलि 7,500 लादों आरोना बिराद मोजां क्वालिटिनि आं नोंथांमोननो दिन्थिनो र' नै गाइस पिच कालारनि आरोना बे ब्लेंकेटआबो सेम ओमफ्राय माबायाबो सेम बेडशीट सब सेम आरोना जि गिदिर आं बोरै लांगोन जाबाय देलाय नायलाय जि गिदिरखा नै गाइस आङो माने मन्दिर दा न' गोदानावहाय मन्दिरखौहाय आङो बहायथ'वाखै नालाय ओमफ्राय मन्दिर बहायबा आङो ओरैबायदि मोनसे मोजां बुस्थु लाबाय जि मोजां नुनानै लाबाय आङो बेखौ आङो मोननै लाखाबाय आरोना माने आङो दा कालि फुजानि थाखाय न'आवहाय मन्दिरखौ गायसनखागोन नालाय ओमफ्राय बेनि थाखायनो बेखौहाय लाखाबाय आरो आङो आं दिन्थिनो र' बोरै जायो दै हे गलायलायबाय बेखौहाय आं दिन्थिनो र' बोरै जायो नै गाइस नै बेबायदि जोंगोन आरोना मन्दिर खाथियावहाय मोजां दा सना मोजां नुवाखै आं मोजां मोनदोंलै नै मोनसेयाबो आरोना मोनसेयाबो जोंबावगोन ओमफ्राय आं बेखौ दिन्थिबाय थाथ'ला आरोना मोजां नुदों ना गाइस नोंथांमोना जुदि मोजां नुदोंबा कमेन्ट सेक्सनाव खिथाहर आंथ' बिराद मोजां मोनदों बे मन्दिर बिदि होगोन नालाय बारा गिदिर मन्दिर नङा ओरैनो फिसा आरोना न' सिङाव दोननाय ओमफ्राय बेयावनो बिदि मोननै दोननो थाखाय लाबोबाय आरो आङो बेखौहाय आंखौ गारनानै बे बेदर जागासिनो मिथिबायना ओरैबायदि गाज्रि आं बुंबाय आं नोंथांमोननो देखायग्रोनो ओमफ्राय बिदिनो हालाब्रा Happy Diwali guys advancedly Happy Diwali ओमफ्राय आङो दिवालीनि थाखाय ओमफ्राय आङो नैबे लाइटखौबो लाबोदों आं बेखौहाय देनां डेक'रेट खालामबानो दिन्थिखागोन दे दा दिन्थिथ'ला नैबे स्टार टाइपनि लाइटआ नैबेखौ लादों आरोना आङो स' गाइस बेखिनियानो बारा लाबोआसै आरो फैसाबो गैयामोन उनाव देखायनोसै इखौ दा देखायला
So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you bye bye नै गाइस नैबेखौ बायनानै लाबोबाय आरोना आं कभारखौ जि गोदान बायसा मोनलायलायदोंना आङो इ कभारखौ लानानै एलभिनि कभारखौहाय बायनानै लाबोबाय ओमफ्राय आंनि मबाइलाव लाबाय ओमफ्राय आंनि फनखौ आं देखायबायबा बोरैथो आंनि फनजों लानो हाबावनो ओमफ्राय दायो आयै बख'नाय लोगो लोगो लावदुमनि फट'स नुजाफैबायहाय जोंहा सनानि बिराद गोसोखांदों आङो दा दिल्लीयाव थानायखाय जोंहा सनाखौ आरे इखौ आङो इउटुबावसो होनो ओइ नायजोबो आंनि भिडिअ होयो मा सानदो बेरायनायनि भिडिअ बारा नायजोबगोनला होमबा मा होदो मा होआखै मोजां नुदोंना गाइस आंनि फननि कभारखौहाय आंथ' बिराद मोजां मोनदों ओमफ्राय बे बिराद सेफटिबो जायो आरोना नैबेयावहाय बिदि स्कुवेर टाइपनि ना स्कुवेरथ' नंला बेखिनि आरो ओमफ्राय नैबेयावबो गार्डखौ होखादों आङो स' माबोरैहाय नुदों कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहर